तो हेलो गाइस वेलकम बैक अगेन नोंथांमोना सानदों खोमा एफा गोबाव गोमादों आं होननानै माने मोननैसो पार्सनेल रिजन दंमोन आरोना मोननैसो प्रब्लेमनि थाखाय आङो भिडिअखौ हेगारथ'नो हायाखैमोन आरो सिगांसिमबो हानाय नङा आरोना मानो होनबा दा जोंना एग्जाम फैगासिनो ओमफ्राय इथिं फरायनायनि टेनसन ओमफ्राय इथिं आरो गोबां टेनसन दङ आरोना बेनि थाखायनो बिराद प्रब्लेम जागासिनो दा ओमफ्राय भिडिअ हेगारनो होनना सानो ओमफ्राय माने गासैखौबो हेन्डेल खालामजोबनो हायाखै मानोना आं इथिं भिडिअ बनायनाय ओमफ्राय इथिं खामानि मावनाय ओमफ्राय इथिं कलेजनि फारसे माने मोनथाम मोनब्रै माने इफोरखौ खेबसेनो ज' लानानै माने हेन्डेल खालामनो हायाखै आरोना आं प्रब्लेमखौ बेनि थाखायनो आं भिडिअखौ हेगारथ'नो हानाय नङा ओमफ्राय आरो दा साननैसो जेनेबा हेगाराखैमोन ना ओमफ्राय नोंथांमोना बिदि होननानै गाज्रि मोनना थानाङा आंखौ भिडिअखौ नायलांबाय थानो मोनगोन उनाव नुगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना नेना थाबाय थाबानो जाबाय आरो मानो होनबाथाय प्रब्लेम सोरनाव फैया प्रब्लेमा सबनाव फैखायो नालाय ना बेनि थाखायनो आं माने दा बांद्राय हायाखै आरोना कन्ट्रल खालामनोबा मानो होनबाथाय माने आंनि खर'आव माने मोनब्रै मोनबा माने टेनसना माने खेबसेनो ज' जानानै मोनसेल' जाना दं माने ना माबा ज' जाना दं आरोना बेनि थाखायनो माने आङो मा खालामनो मा मानो दोनथ'बाय आरोना भिडिअखौ दोनथ'बाय माने हेगारगोन साननैसोनि उनाव ओमफ्राय दा साननैसो हेगारथ'नो हायाबो जानो हागौ आरोना ओमफ्राय सिगाङावबो हेगाराखैमोन गोबाव जाबायमोन आं बे बाथ्राखौनो फोरमायनो थाखाय आरो नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय आरोना